हाग्रा बिफाननि मोनसे गेदेर जाफुंसारनाय क'क्राझारनि बिसमुरि गौरां रेन्ज हाग्रा बिफाननि मोनसे गेदेर जाफुंसारनाय हाग्रा बिफाना गोबां बिबांनि आयेन बेरेखा साल दंफां हमनो हादों। गौरां रेन्जनि आइसि ललित बर'आ मिथिहोनाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सिमना सरलपारा उल्टापानि हाग्रा ओनसोल फारसेनिफ्राय हाग्रा गेजेरजों दंफां लांनो नाजादोंमोन। माखासे सुरांफोरा हरनि 12 रिंगासो समाव गोख्रों संदाननायनि गेजेरजों हाग्रा बिफाना हमनो हायो AS01 PC 2770 गंसे टाटा अल्ट्रा गारिजों लाबोबाय थानाय समावनो गोबां बिबांनि साल दंफांखौ हमनो हादों होननानै मिथिनो मोन्दों। हाग्रा बिफाना हमनो हानाय साल दंफांनि बेसेनखौ खमैबो 3 लाख रां जागौमोन होननानै मिथिहोयो आइसि ललित बर'आ। मैया जोंनि खबर मोननाय बायदि बे उल्टापानि सरलपारा बे जायगायाव दंफां लद जागोन जों खोनादोंमोन। बेबायदिनो जों हरनि थिग 11टासोआव जों थांनानै हाग्रा सिङाव 2 नाम्बाराव जों एम्बुस खालामदोंमोन। थिग बे समावनो 12:30 जाबायमोन। बे समाव गारिया साहानिफ्राय खोला फैदों हरनि बेनिफ्राय जों फैनायाव जों खिबु उन फैदोंमोन। फैनायाव गारिया लाखियाव जों दिग्लियावबो गेटखौ बन्द खालामस्लाबनो हायाखै। बिनि उनाव जों दिग्लि बारनायनि उनाव जों जोंनि प्रटेक्शन रेन्ज स्टाफखौ खबर होबाय आरो पुलिसखौ खबर होनानै बिथांमोना ओरै गामि सिंजों फैनानै नेशनेल हाइवेआव गाखोनानै थाङै आरो बेयावबो लाखिनो हायाखै। प्लास बिनिफ्राय जोंनि कारिगाव स्टाफखौ बुंनानै बे कारिगाव सारियालियाव जों गासै गारिखौ ब्लक खालामो। ब्लक खालामनायाव जों गारिखौ थाबथा होनो हायो। बिनिफ्राय बे थाबथानाय लोगो लोगो ड्राइभार आरो हेन्डेलमेना बे जायगायावनो खारो आरो बेनिफ्राय जों गारिखौ सिज खालामनो हादों। बेनिफ्राय लाबोदों आरो मानसिखौ जों मोननो हायाखिसै। गारि ब्लक जाबाय, एसे टाइम मोननानै बिसोर खारनो हादों आरो बे दंफाङा अलरेडि सरलपारा उल्टापानि दिग्लि BS रडनिफ्राय फैनाय जों हाग्रायाव लोगो मोनखादोंमोन आरो बेयाव गोबां सालानो मेक्सिमाम दं, नन साला एसे खम दं। बेखौ दा जों सिज खालामनानै जोंनि अफिसाव लाबोनाय जाबाय। बेसेबांसो बिबांनि जागोन बेसेबांसो 4-5 CMनि गेजेराव जागोन। दासिम मेजारमेन्ट खालामनो हाथ'वाखै जों लेबारनि अभाबनि थाखाय। बेसेन हिसाबै हमबा बेसेबांसो? बेसेन हिसाबै हमोबा खमैबो 3 लाख 4 लाखसोनि दंफां जों मोननो हादों आरो। बहानि गारि नाम्बारखौ नायनानै S01 PC 2770 बे गारिनि बिगोमाखौ जों दासिम नायनाय जाथ'वाखै। जों DTO इनफरमेसन होगोन। इनफरमेसन होनानै DTOनिफ्राय डिटेल्सखौ जों मोनगोन। हाग्रायाव नोंथांमोना एम्बुस खालामनाय समाव साबेसे सोद्रोमाफोर नुनो मोनो? जों बे हाग्रायाव थानाय समाव जोंनि गौरां रेन्जनि 7 स्टाफ दङमोन। बिनिफ्राय जायगा दंखायोमोन आरो जोंनि सर्स मथे जों थाहैदोंमोन आरो। दंफां दानग्राफोरखौ नुनो मोनाखै होनबा बे समाव? दंफां दानग्राखौ जों ड्राइभार आरो हेन्डेलमेन सानैल' नुदों, गारिखौल'। बिनिफ्राय आवगायबो आलादा गारि गंसे दंमोन, जों बेखौ नुनो मोनाखिसै, गारि नाम्बारखौबो मोनाखै आरो। गोबां बेबायदि बे सरलपारा उल्टापानि ओनसोल हाग्रा ओनसोलनिफ्राय गोबां दंफां नाजासेयावबो बन्द खालामनो हायाखै। मा बुंगोन बेनि सायाव? बे आंथ' मोनसे एसे गोख्रों मोनसे रावजों सोंखारिदों। मानो होनना बुङोबा जोंनि बे गौरां रेन्जनिफ्राय जायखिजाया दंफांजों लोब्बा थानाय सुबुं आरो वाइल्ड लाइफ एक्टिभिटिस जायफोरा इलिगेल एक्टिभिटिस दं बेफोरखौ जों नागारा आरो जों बिनि थाखाय स्ट्रं मोनसे डिउटि खालामगासिनो दं। गोजोनथाव खौरां! बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगष्टनिफ्राय 15 आगष्टसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगष्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।